हाय लोगोफोर नै आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आंनि एक नाम्बार गय बागानखौ देखायनो नागिरदों। नायलांबाय थादो लोगोफोर। नै सनाजों आंजों गय बागानाव फैदों आरोखि दाना। थलाय बिमा बिथिंजाय बेखौ नायना फैनो बिथिंजायना माबायदि जानानै दङ। सिगांनियाथ' एसे मोजां जाबायमोन, ओमफ्राय दा खरानावसो माबायदि जासै। दा हाग्रायाबो एसे जानानै दं आरोखि ना लोगोफोर। माबायदि जाखो बै जोबनायथिं नायनो र' जोंनि नैथिंजायथ' बेबायदि गैया गैनाया। बिराद हाग्रा जायो दैज्लांबाथाय, ओमफ्राय खरानबाथाय दै मोनाना। दासो बेसेबां देरदों आरोखि ना लोगोफोर। बोसोरथाम जाबाय आरोखि ना लोगोफोर एबारजों। ओमफ्राय थलाय बिमा बैथिंजाय थांनि बे आगोलखैथ' थारमाने खरानाव दै होनो हायाना लोगोफोर। नैबेयो गाम्बारि आरोखि ना, बै खर'निया थ' बै गाम्बारिसिम थांना फैनि। नैबे जाहैबाय थालिर बागान, बिराद सलिड जाखादों बेनो। फाथालसे फानखांबाय आरोखि ना, आरो बे फाथालसेबाव। ओमफ्राय नैबे जाहैबाय सबाय। थ' एसे आगोलखै थबाव नै बिथिंजाय सर्ट लाइन होना दोनखादों लोगोफोर। नै लेंनाय दंखायो आरोखि ना। गया नैबे फार्स्ट गायनायमोन, ओमफ्राय माखासेया थैनानै गायसनदेरफिननाय आरोखि ना। बै माखाया खरानजों बै गोलोम बोथोराव थैयो आरोना, दैबो होनाय जाया नालाय। नैबे माखाया दाथ' मोजां जानानै दं। बावला खुंसिगोनबो आरोखि ना लोगोफोर। बे माखाया अबेबा अबेबा खुंगारहांबाय बैथिंजायनिया। लेवारसो अरलायबाय माथो। नै नायलाय आंनि आथिङाव लेवारा। बाब लेवारा नै आयदै सेब सेब मोनथारबायलै। लोंदो माबार लोंनानै थांदो। जोंनाव लोङाबा सोरनाव लोंबावनो नोंलाय। बाब्रे बोखारदो बिमा। लोगोफोर नालेंखर हाननो नागिरदों जा। थलथब नालेंखर हानो लोगोफोर, नालेंखर जानो। दे हालाय नालेंखर हानग्रो। दे हा दे। नालेंखर हानायानो फिथाइयाव जायो लोगोफोर। नायलाय थेंथेब थानांगौ। थलथब हाबाय। गारियाव नांनायबा सेसमोनलै। माखनै दं नालेंखरा जाग्राया। लोगोफोर नालेंखरा मस्थ' गिदिरखा। सनामुखिया फिसा फिसामोन, नोगोद गिदिर गिदिर जाबाय। थाइथामसो जागोन थाइसेयानो, ओरैबायदि गिदिर गिदिर। दाननो आङो रोजाथार मेजेरसिगोन नोंनि खर'खौ देरसिन बाबा ना? दे जगाव दोनदो। नै इसेबां जाबाय ने? जानोसै गोलाव गोलाव हादो जाथावथावनो। ओइ थोरसिखौ खाथियाव हैनायाबा गोलाव हाखौ गोदै बाबा गथ'आ रोसि लोंदों। दै बोरैबा नायबा बारा थाङो, बोरैबा नायबा खम थाङो। जोंनियाबो बारा थाङो जेनेबा बैखौ नायबा खम थांगोन, बेखौ नायोबा बारा थाङो। हटेलावथ' नों बिदि मोनजायाना। बेदर जाबा जानाय सिन्था जायो। संसारावनो गांसे जोंनिया बारा थांला दैखाबो आरो
मानसि सांगावनो फैसा माने बेदरथ' गासिनो दंखायो नालाय बेनिखायनो बेदर थांगासिनो बेदरजों खालामनो हायो गासैबो नोंखौ जेबो एसे बेदर खालाम गाव गोजाव बे एखे जौजों एबाबो जौजों बेदरजों संगासिनो दंखायो माथ्र' बे माइरंल' संना दङ खोन्थाना दालिजों लोगोसे जायो दालि फवासेयाव खोन्थाना दा नायबा Ôi dân hình ra này ra chúng mình ra nhưng mà muốn ra cái quầy 이거 nó 보시면 안 돼. 빠 này chỗ này 다들 nhưng mà các bạn thấy chứ ra lama chi sang ma dong online như vậy लोगोफोर एसे खामानि मावनो नागिरदों जोंहा बेयाव एसे सर्ट लाइन होनाया थारा गोजाम जानानै दं बेखौ सोलायनो नागिरदों आरोखि ना नोंथांमोननो एसे देखायलांनो नायलांबाय थादो लाबोखाबाय माबा बियो खनायाव खुन्थायाव होग्रा थाराव गिदिर गिदिर लाबोयो बेयो सोनानै लाबो एसे फिसाखौ लाबोजाबावगोन आरो लोगोफोर सोंखांबायानो आरोना थारमाखायानो थारमाखाया दंबावो सों दंबावो एसे ओरैजा सोंखांजोब्बाय नै बे माखाया नैबे बे माखाखौ ओरै सोंखांजोब्बाय आरो बिथिं सोंखांबाय ओमफ्राय नै ओरैजायबो बिथिं जाहैबाय एसे सोंजोब्बाय सोंखांजोब्बायानो आरो जाबायानो आरोखि ना लोगोफोर एसे दंबावो बैथिं आगोलथिं जयन खालामनो ओरैजाय बेखौ दा खालामहैनोसै ओंखाम जाहैग्रोनोसै